सिगां मिडिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरग्रोनाय जाबाय जे दसे सम आंनिसिम फैनानै नोंथांमोना लोगो लाफैनायनि थाखाय। दिनै बे चिरां डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनसे संबाद मेल जिरायनाय जादों। बे संबाद मेलाव नोंथांमोना नुजाफैनायनि थाखाय जों जोबोद गोजोनदों। आरो दिनै जोंनि मानगोनां MP बायद' जे भाषाखौ बुंलांबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि मानगोनां सिनियर भाइस प्रेसिडेन्ट दुला आहमेद बिथांनि जेनाखि बुंनाय बेखौथ' नोंथांमोना मिथिबाय। दा बेबायदिनो जोङो बिटिआरआव जोङो टटाल 19टा सिट नमिनेसन होनाय जादों। आरो बे 19टा नमिनेसन होनायाव दिनै रायजोफोरनि जेनाखि सापर्ट बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो नोंथांमोनाबो नुखादों जे एबाराव जोङो बिटिसिआव खेला जागोन, बेखौ रायजो राजाफ्राबो सापर्ट होनायखौ नोंथांमोनाबो नुदों। दा बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय। आरो एबाराव टिएमसिआनो किं मेकार जागोन होननानै जों आसा भरसा खालामनो हायो। नोंथांमोना दा 19टा बिजाथि हिसाबै जों बेखौनो आसा भरसा खालामनो हायो। खमैनो 50% जों देरहागोन होननानै आसा खालामदों। मानो होनबा पाब्लिकनि दोहौआवनो जों नुनो मोनो जे जोंखौ लोब लोब फैनानै सापर्ट होदों। बेनिखायनो जोङो 50% माने आधा बाहागखौ जों देरहानाया रोखा जानानै दङ। नोंथांमोननि दोलोखौ एबारनि बिसायख'थियाव माबायदि रायजो राजाफ्रा अनसायदों? दा आं बेखौनो दहायबो एसे होनखाबाय जे एबार बिसायख'थियाव जोंनि तृणमूल पार्टिखौ गोबां माने रायजो राजाफ्रा अनसायदों आरो सापर्ट होदों। आरो बेबायदिनो बिथांमोना जोंनो भट होगोन बेखौ जों खाथां। बेखायनो आं बुंखादों जे आधा बाहाग बा खावसे जौखोन्दो जों देरहानाया आसा होननानै जों बुंनो हायो। नोंथांमोननि गुबै थांखिया मा, एजेन्डाया मा? जोंनि गुबै थांखिया जाहैबाय जों सिगाङावनो जोंनि MP बायद'आ बुंखादों जे बिटिसिनि इलेक्सननि उनाव VCDC इलेक्सन बेखौ जों डिमान्ड खालामदों जे मानोना सेलेक्सन हिसाबै जेब्ला नोङो VCDCखौ सालायो तখন मोनसेल' पार्टिनिया बेवहाय आखाइ होनो हायो। दा जोंनि उद्देश्यआ जाहैबाय जे VCDCखौ इलेक्सन खालामनाय। बे VCDC इलेक्सन खालामनानै जोङो डेभेलपमेन्टनि खामानिखौ मोजाङै मावहोनाय बेखौ जों थांखि लादों। आरो बेबायदिनो गोबांथार जेनाखि BJPनि हाराहास्थि देसावजि खालामगासिनो दं। दिनै जाथि बिभाजन, दिनै माने कास्ट कमिउनिटि बिभाजन, रिलिजियास बिभाजन, गोबांथार लेन्ड उच्चेद अभियान बेफोरबायदिखौ खालामबाय थादों। बेखौ होबथानाया जोंनि गुबै थांखि जानो हागौ आरो बेखौ जों नाजागोन।